फेरेंगाया बिरबोबाय दा फेरेंगा देरहायोबा जे फेरेंगाया बिरलांफिना बेखौ नोंसोर दा सान फेरेंगाबो बिरलांफिनगोन दा फेरेंगाखौ नोंसोरो मोजां ना गाज्रि सोंहरबानो जाबाय फेरेंगानि खोथाखौथ' रायलायनानै लाब गैया एक्चुअलि फेरेंगाया नायगावआ बोरै सख्रसिलाया बोरै बेखौ मिथिया बियो बेयाव मेनलि फाइटआ जों कंग्रेस आरो नांगालजों माने बिपिएफजों जागोन कंग्रेसनिफ्राय फोसावगोना समफोरनिया फोसावगोन 29आव 29आवनो नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन कंग्रेसआ बेसेबां बियाबाव केन्डिडेट फसङो दा बावखुंग्रिनि परिबेसा सोलायबाय सिगाङाव फेरेंगाया फैनानै जेरैबायदि धुमधाम हा होगोन होननानै गार'फोरनो बर'फोरनो मुसलमानफोरनो जेरैबायदि देखायफैदोंमोन आंबो सानदोंमोन हाखौ होमारनो हायोबाथ' बहुद अनसायनाय मोनगोनदां फेरेंगाया बेखायनो आङो मालाबा खेबसेयाव होनदोंमोनबो जे एबाराव फेरेंगाजोंसो जोंना फाइट जागोन होननानै किन्तु नै दा इलेक्शन नटिफिकेशना फोसावबाय दाथ' आरो खुनु गभर्नमेन्टनि खामानि गैला फेरेंगायाबो नर्मेल मानसि जाबाय सोरबा दनेश्वर गयारियाबो नर्मेल मानसि जाबाय जोंबायदि दाथ' जेबो खामानि जाला ओंखायनो बिसोर जे बार बार मानसिखौ थगायो थगायबाय थायो थगायबोबाय बियो प्रमान जाबाय आरो दा पाब्लिकफ्राबो बारा जाम्बा गैला आङो बोसोरसे बे समस्थियाव बेरायनानै खयथा बर' गामि दङ बबे बर' गामिया लामा दालां जादों खयथा मुसलमान गामि दङ बबे गामिया जादों जायाखै खयथा आदिबासि गामि दं बबे गामिया जादों जायाखै मा मोनदों मोनाखै जों हिसाब मोनजोब्बाय आरो बेफोर खोथाखौ लानानै आंजों जुदि बिपिएफनि केन्डिडेटआ डिबेट खालामनोबा खालामनो हागोन मिसा खोथाखौ बुङाखै आं माबायदि मावदों मावाखै जों बेखौ रायलायनो हायो आरो फेरेंगानि खोथाखौथ' रायलायनानै लाब गैया एक्चुअलि फेरेंगाया नायगावआ बोरै सख्रसिलाया बोरै बेखौ मिथिया बियो सारि सिमाखौ मिथिया बियो दा बे बेलायाव गावनि खाथि खाला थानाय मानसिफ्रा बेखौ एसे हिट होदों खोमा किन्तु ग्राउन्ड रियेलिटिया दस्रासो माब्लाबाबो देरहाया दा फोरमाना बेनो फेरेंगाया इउपिपिएलआ आवगायाव जेरैबायदि धौ जेरैबायदि मोनसे गावनि इउपिपिएलनि भटार्स दंखायोमोन भट बेंक दङमोन बेबो गोमालांबाय आरो दा बेयाव मेनलि फाइटआ जों कंग्रेस आरो नांगालजों माने बिपिएफजों जागोन दा बर'फोरनि बिथोरावबो जेखिनि नांगालनिफ्राय माला गानहोनाय मानाय नुबाय थादों रायजोफ्रा किन्तु बेयो दरब्रै दरबा गामिनिफ्राय सासे सासे लाबोनाय आरो बे गावसिनिनो मानसिखामोन गोदान मानसि नङा मोनसे समाव बिजेपिआव थांनाय बहाबा थांनाय बेबायदिसो गोदान मानसि फैयाखै ओंखायनो दा आं नुदों दिनैसिमबो नांगाला 10टा बर' गामियावबो मिटिं खालामनो हायाखै खालामाखै इउपिपिएलआथ' थांखाया गैखाया ओंखायनो आं दा बुंनो हायो जेरैबायदि जोङो बर' गामियाव हाबनानै बिसोर बे माखासे फुराना लिडारफोरखौ बानाय नायनो बानाय बिसोरखौ आरो फैफिनजानो बानाया बर'फ्रा बिराद दं गासिबो दङ ओंखायनो आं दा मिथिगौ आंनि मथे जोङो मुस्लिमाबो भट होगोन जोंनो सिरि सिरि होगोन बहुद होगोन आरो बेनिफ्राय गार'आबो जों 80% जों मोनगोन सान्थाल आदिबासिफ्राबो उराव मुन्डा सान्थाल जोङो बेयावबो आरामसे 70% मोनगोन आरो आं दिनै बर'निखौबो 35 to 40%आ आरामसे मोनो दा बेबायदिबा नोङो खुनु खोथा गैया कंग्रेसआ देरहाना देरहाया नायबाय था जों बारा दावराव खालामा जों बांद्राय होख्रावा
जों बांद्राय देखाया, जोंनाव बारा फैसाबो गैया। ओंखायनो आं जोंनि बावखुंग्रिनि रायजो राजाफोरखौबो खावलायनो लुबैयो, नोंसोरो नुखाबाय नांगोलनि सासनखौ, नुखाबाय ट्रेक्टरनि सासनखौ, दा जों सोरबाया गाबोन नांगोलनि सासन फैफिनोबा, गाबोन जोंना गयारियानो फैफिनोबा माबा गोदान जागोन, साबसिनसिन जागोन, बेखौ दासान। आरोबाव फेरेंगाया बिरबोबाय, दा फेरेंगा देरहायोबा जे फेरेंगाया बिरलांफिना, बेखौ नोंसोर दासान, फेरेंगाबो बिरलांफिनगोन। दा फेरेंगाखौ नोंसोरो मोजां ना गाज्रि सोंहरबानो जाबाय हजोंहाय गावनि जायगायाव। ओंखायनो आं खावलायो जोंनि मानसिफोरखौ, बावखुंग्रिनि मानसिफोरखौ, जोंखौ खेबसे नाय, कंग्रेसनि केन्डिडेटखौ खेबसे नाय, बेनिफ्राय जोंबो जुदि खामानि मावा, गोदान माबा मोनसे जाया, अब्ला जोंनोबो नेक्स्टआव दाहो। खिन्थु बे सासे मानसिखौल' 20 बोसोर, बेनि उनाव 25 बोसोर, बे फेरेंगाखौल' नोङो ओरै लांलाय ओरै लाबोलाय, जेन रावबो गैला बाहाय, मा खोथा दं बेबायदि? मानो बिदि होबाय थानांगौ? जोंथ' बिसोरनो बन्द' होआखैना बावखुंग्रिखौ। ओंखायनो पलिटिक्सआ सोलिबाय थागोन। बिसोर गैयाबा जोंबो गैफाया, बेबायदि नङा। जोंनि फिसाफ्राबो दा लेखा रोंबाय, जोंनि बिदा फंबायाबो दा पलिटिक्स बुजिबाय, गोरों गोरों मानसि ओंखारबाय, बेसेराफोर स्कप मोना, स्कप होजाया, जोंखौ बाहाब लाफायो बिसोरो, बुलायनायावसो, पस्टार बिसि होनायावसो, हराव जौ लोंहोनायावसो। ओंखायनो जों दा जाम्बा जानांला। आं बावखुंग्रिनि सेंग्रा माखासेफोरखौबो खावलायनो लुबैयो, बुलाय सोलाय नांलाय खमलाय बिसिनि गोदोनिफ्राय खालामबोनाय बे फाव फान्दायनायाव जों गब'नांला, बिसिनि लोंहोनाय जौखौ जों लोंनांला, बिसिनि जाहोनाय अमा बेदरखौ जों जानांला। गाव हारसिङै खर'जों सानदो, एसे गोदान सिन्था खालामदो। परिबर्तना बे फैलाय फैबा परिबर्तन जाया, मानसियानो सोलायनांगौ। मानसिया सोलायाबा जेबो जाया। पार्टिया जेबो गिदिर खोथा नङा, पार्टिया लेखा बिलाइसो। बेखौ सालायग्रा, बेखौ दैदेनग्रा मानसियासो थिग जानांगौ, गोरों जानांगौ, गोसो गोनां जानांगौ खामानि मावनो। दासिमबो दालां गैया, दासिमबो लामा मोजां नङा, दै जे दं दै गैया, मोनसे बाजार मोजां नङा, फरायग्राफोरनि थाखाय, जोंनि फिसाफोरनि थाखायबो, जोंनि बिदा फंबायनि थाखायबो नोङो क'क्राझाराव थानो मोनसे हस्टेल गैया बावखुंग्रिना, फरायनोनो हाया, द्रप आउट जाजोबनाय। जों जाला रायजोफोर, जोंनि मानसिफोरखौनो सोलायथारनांसिगौ। जों बिसोरखौ खौथि मालिक बानायजोब्बाय, बिराद बुरजा सम्पतिनि मालिक, साहा बागान रबार बागाननि मालिक जाजोब्बाय बहुतआनो। ओंखायनो गोदान मानसिया फैनानै दिनैनि गोदान सिन्था धाराजों जोङो जोंनि जायगाखौ, जोंनि बिटिसिखौ समायना खालामनांगोन, जों फोरोंनांगोन। आं बेखौनो खावलायो।